नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोरबादि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दंब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब ज्योतिनगर वार्ड नम्बर 8 बरपेटा रोडआव थानाय टार्गेट मुंनि कोचिं इन्स्टिट्यूटआव रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससी आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बायदि आनजादनि थाखाय कोचिं होनाय जायो आरो बिनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटनिफ्राय खमैबो 300 निफ्राय 400 फरायसाफोरा उथ्रिसारनो हाबाय टार्गेट कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि फीसा 7 बोसोरनि थाखाय गासै 10,000 रांल' बेनि अनगायै जेबो रोखोमनि एक्सट्रा फी होनाङा जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि दायो मुं थिसननायाव 30% डिसकाउन्ट सोलिगासिनो नाथाय बे डिसकाउन्टनि खाबुखौ दसे समनि थाखायल' होनाय जादों बे खाबुखौ मोननो थाखाय थाबैनो मुं थिसनहैदो आबुङै सोलाद लानो थाखाय मबाइल नम्बर 8134097059 एबा 9706066425 आव सोलाद लादो नमस्कार मैं टार्गेट कोचिंग इन्स्टिट्यूट पर आपनालोक सबके वेलकम जानालो फार्स्ट और जिमान ऑडियंस आसे आपनालोकर बोडोलैंडर रादाबर और बोडोलैंडर जिमान स्टूडेंट आसे बैंकिंग एसएससी रेलवे और आसाम डायरेक्ट रिक्रुटमेंटर कारण जिबिलाक लरा छालीये प्रिपारेशन लई आसे मैं हिहतक आमार टार्गेट कोचिंग इन्स्टिट्यूट इनभाइट करि आसो आमार इयात आहक जॉइन करक और आमार कोचिंग इन्स्टिट्यूट स्टार्ट होइसे 2016 एतिया आमी बरपेटा रोड ज्योतिनगरत एस्टाब्लिश करि आसो नतुनके सेंटर तो अलप सेंटर तो चेंज हल एड्रेस तो एक्चुअली तो ताते आहा जॉइन करा आमार सेंटर পৰা अलमोस्ट कम से कम 300 to 400 स्टूडेंट एतियालगी सिलेक्शन होइसे बैंकिंग हक एसएससी हक रेलवे बा आसाम डायरेक्ट रिक्रुटमेंट बा आसाम पुलिस सबते बहुत केटा लरा छाली जॉइन करिছে अलरेडी आमार यार পৰা तो सबके मैं इनभाइट करि आसो आहा जिबिलाक लरा छालीये प्रिपारेशन लई आसा सबके इनभाइट करि आसो वेलकम आसे तुमालोकर कारणे जिमान पारा अति सोनकाले आহি जॉइन करा आमार सेंटरत बैंकिंग एसएससी फीस तो आमार जेनेके 1 इयरर फीस आमी 10,000 लई आसो बर्तमान और एटिया एटा अफारो चलि आसे 30% डिस्काउंट चलि आसे एक्चुअली फीसर ऊपर इटु 1 इयरर फीस है 10,000 ओनली बाकी कोनो धৰণৰ एक्सट्रा फी पे करबा नालागे बाट इटु लिमिटेड टाइमर कारणे है तो जिमान जल्दी और किबा इनक्वायरी থাকিলে आमार लिफलेटत ताते कन्टेक्ट नम्बर आसे ताते शो होई आसे नम्बर फ्लैश होई आसे तातेও इनक्वायरी करबा पारे एडमिशन एटिया चलि आसे आमार 1 तारिखर পৰা निउ बैच स्टार्ट होई आसे एसएससी जीडीर कारणे बा बैंकिंग बा आसाम पुलिसर कारणे एडमिशन तो आमार 30 तारिखर लगे থাকিব জানুৱাৰী 30 लगे থাকিব तो जदि कोनबा इंटरेस्टेड कैंडिडेट হয় और आमार यात एटिया आमी हॉस्टेल फैसिलिटिओ करिसु अलप डिस्टेंस हले लरा छालीबिलाक आহি हॉस्टेलतो थाकबा पारिब एटा मिनिमम फीसत एनेका নহয় आमी बहुत बेसी फीस লৈ आसु एटा मिनिमम फीस पे करी हॉस्टेल फैसिलिटी आसे हॉस्टेलतो बा कोनोबाई जदि रूम লৈ থাকবা खोजे निजा हेतुओ फैसिलिटी आमी प्रोवाइड करि आसु और लाइब्रेरिओ आमी प्रोवाइड करिम सो जिमान पारा अति सोनकाले आहा आमार यात जॉइन करा আজি तारिखर किमानमान स्टूडेंट सक्सेस होय आमार यात আজি तारिखर लगे आई थिंक 300 to 400 लरा छाली सिलेक्शन होइसे लास्ट आसाम पुलिसत एके दिनाय आमार कम से कम 30 जन आसाम पुलिसत जीडी जॉइनिंग करिছিল लरा छाली सब मिली सो गर्ल्स बिलाको आसे किछुमान हियतरो सिलेक्शन होइसे लरारो होइसे बहुत सो बाकी बिलाक जिमान आहिबो आई थिंक आमी जिमान प्रिपारेशन कराय आसु যদি কোনোবা লৰা ছোৱালীয়ে ভালকে আমাৰ লগত 3 to 6 মান্থ টাইম দিয়ে আমাক আমি একদম সিওৰিটি দি দিব পাৰো হিয়তৰ সিলেকশন হৈ যাব আৰু এডমিশন অনলাইন অফলাইন অনলাইন আমি এডমিশন লোৱা নাই টিল নাও বাট অফলাইনত এডমিশন লৈ আছো আৰু ক্লাसेसও আমাৰ অফলাইনে হ'ব ইউটিউবত যদিও আমাৰ চেনেল আছে ইউটিউবত ফ্ৰী আছে অফলাইন ক্লাসটো আমি বেছি প্ৰিফাৰ কৰো We are opening Target Coaching Institute at Borpeta Road near Assam Brilliant Academy, Jyotinagar. And in our institution, there are some facilities here: banking, railway, Assam Police, SSC, GD, Assam Direct Recruitment. This institution is launched 2016 already. Most of the students actually
successful and they are getting job at various fields. And so I cordially request all the people, all the students of Bodoland and to enter our target coaching institute very soon. Thank you very much. গ্ৰহণ কৰিব নমস্কাৰ গ্ৰহণ কৰিব মই বৰপেটা ৰোড জ্যোতিনগৰ পৰা আহিছোঁ আৰু আহি পেলাই আজি বডোলেণ্ড ৰাডাফৰ পৰা এটা মেছেজ দিব বিচাৰিছোঁ আপোনালোকক যে আমি বৰপেটা ৰোড জ্যোতিনগৰত এখন টাৰ্গেট কোচিং ইনষ্টিটিউট খুলিছোঁ আৰু এই অনুষ্ঠানখন 2016 চনতে স্থাপিত হৈছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ এই ইনষ্টিটিউটৰ পৰা বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী মোটামুটি বিভিন্ন ফিল্ডত চাকৰি কৰি আছে আশা ৰাখিছোঁ আপোনালোকেও আমাৰ এই অনুষ্ঠানত আহি নিশ্চয় ভৱিষ্যতৰ বাট মুকলি কৰিব বুলি আশা ৰাখিলোঁ ধন্যবাদ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाय लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मोबाइल नम्बर 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन